मारै फैखौ हमना मोनासै जे हमना ला माइ गायबाय थादोंमोन हमना ला अकस्मात दैया फैबाय ट्रेक्टर सेक्टर दुबाय माइआ नै दासिम दा गायबाय थानायावनो 6.5 बिगा गायबाय थादोंमोन दा हमना ला दुबिलांजोब्बाय दा खोबनानै मा जागोन दा हमना ला अबस्थाया गाज्रि जाना दं आरो साफा आरो माइआबो बिदि जाना दं ट्रेक्टराबो एनै दं बेयो दुबिनानै आरो माइ गायबाय थानायावनो फायना मा दैमा बे दैमा बाल्टी दैमा भुटाननिफ्राय बोहैबोनाय दा बेयाव सरकारा बेखौ होबथानायनि खुनु राहा लायाखै बर्तमान जेबो राहायानो गैया माबाफोर माथावरि जोंनो दा बर्तमान दैदेनगिरि दा एमएलए सारखौ दा आं खावलायो जे हमना ला माथावरि जायोबा गोजोननाय मोनगोन बिजा सेफटि जायो आरो बहुत मानसिनि हा दं माबा दं सेस दैमा खुरखाबाय थायो एनि टाइम डिस्टार्ब जायो माथावरि खालामना होबा हामगोन आरो